खुलुमबाय स्टुडियोआव आं किलिकां ब्रह्म बिटिआर सरकारनि बाखनायजाथाव हाबाफारि जेरै खोथा होदों बेबायदिनो रायजो राजानि थाखाय हाबा मावदों बिटिआर सरकारा नंगौ दिनै 14 नं सिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय 760 मुलाम्फागिरिफोरनो गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डनि गेजेरजों चेक राननानै होदों लोगोसे बिटिआर सरकारनि फिसारि बिफाननिफ्राय ना फिसिग्रा मोनबा हानजानोबो चेक राननानै होदों बे चेक राननाय हाबाफारियाव रायजो सभानि एमपि रनगोरा नार्जारी आरो इएम रन्जित बसुमतारी बिथांमोना बाहागो लानानै मुलाम्फागिरि रायजो राजाफोरनो गथायनानै होयो मुलाम्फागिरिफ्रा चेक मोननो हानानै बिटिआर सरकारखौ साबायखर बावो लोगोसे 14 नं सिरांदुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारियाबो हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय एमपि रनगोरा नार्जारी आरो इएम रन्जित बसुमतारी बिथांमोनखौ साबायखर होयो 14 नं सिरांदुवारनि सिङाव थानाय जोंनि माखासे सुबुंफोरनो सीएम रिलिफ फान्डनिफ्राय जोङो मोनसे अनसुंथाइ राननानै होनाय जाबाय दिनै नैबे सिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि लांगोनायावहाय गासै जोङो 60सा गोनांथि गोनां सुबुंफोरनो जोङो राननानै होबाय बेराम फाहामनो थाखाय गुबै बेराम फाहामनो थाखाय सोरबा इउरिक एसिड जादों सोरबाबा आथिं आखाइ सानाय दङ सोरबा माने गोबावनिफ्राय बेरामाव गोग्लैनानै दङ बे निडि मानसिफोरनो बेखौ राननानै होनाय जादों दिनै बेखौ आनुষ্ঠাनिक भाबै होनाय जाबाय आङो बे चेक होनाय हाबाफारिखौ जोङो ब्लकनि गेजेरजों मावफुंनाय जाबाय आरो आङो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आङो साबायखर बावो जे अल आसाम बिथाङा बेबायदि एखेबारे निडि मानसिफोरनो बेराम फाहामनो थाखाय चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय जिबायदि अनसुंथाइ हरो बे जथेस्थ' जोंनि बेनिफिसियारिफोरखौ मदद होगोन आरो आंबो खोब गोजोननाय मोन्दों बे हाबाफारिखौ मावफुंना होनो हानायनि थाखाय आरो जोंनि ब्लक कमिटि बिथांमोनखौ आं साबायखर बावो जे निडि मानसिफोरखौ सेलेक्सन खालामनानै बेहाय मदद होनायनि थाखाय आङो बे जायफ्रा दिनै मोनबाय बिथांमोना निश्चय एसेबाबो मदद जागोन होननानै आं आसा खालामो सेन्ट्रेलनिफ्राय बेफोरबायदि थायो नामा सेन्ट्रेलनिफ्राय बेबायदि जेबो थाया खालि चिफ मिनिस्टारा जोङो एमपि हिसाबै एमएलए हिसाबै बिथांमोना जिहेतु रायजो राजाफोरनि खाथियाव थांनांगौ जायो ओंखायनो निडि मानसिफोरनो बेबायदि अनसुंथाइ होनो थाखाय गावनि रिलिफ फान्डनिफ्राय जोंखौ राननो थाखाय माखासे बिबान होदों आरो बे हिसाबैनो जोङो राननायनि खाबुखौ जोङो मोन्दों नाथाय जिखिनि रांखावरि होदों बे थोजासे नङा बेखौथ' बयबो मिथिगौ जोंबो मिथिगौ थोजासे नङा नाथाय बे एसेब्लाबो गैयैनि गेजेराव मोनसे अननाय हमना लादो जों 5-10 हाजार होयो मुलिथ' बायनानै मोनजागोन बेबायदि माखासे न'खरफोर दङ जेरावनाखि मुलि बायनो फैसा थाइसेबो गैया बैबायदि निडि मानसिफोरनोसो बेखौ होनाय जादों आरो बांद्राय गिदिर जायफोर बेमार दङ केन्सारजों सोरबा गोलैनाय दं बेफोरजों एसे आलादायै दस्रा लामा दङ बेखौ जों खोन्थायो आरो बेबायदिनो एसे एनै खम बेमारि बा बारा गिदिर बेमारि नङा बेफोरखौ बेबायदि अनसुंथाइखौ होनाय जायो आङो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गोदान बोसोरनि खुलुमनाय जासिबाय दिनैहाय जोंनि 14 नं सिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव जे चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड आरो जोंहा बिटिआर सरकारनिफ्राय जोंहा ना फिसिग्रा बिथांमोननो चेक राननाय बे हाबाफारिखौ जों मावफुंबाय आरो बे हाबाफारियावनो जोंहा बाहागो लाफैदोंमोन जोंहा इउपिपिएल दोलोनि मावफुं आफादगिरि आरो रायजो सभानि एमपि मानगोरा रनगोरा नार्जारी बिथाङा बे हाबाफारियाव नुजानानै जोंनि बेनिफिसियारि बिथांमोननो चेकखौ राननानै होबाय आरो आङो बिथांनो रोजा रोजा साबायखर जासिगोन बिथांनि बेबायदि गोख्रों नाजानायाव जोंनि नैबे 14 नं सिरांदुवार समस्तियाव गासै 60 सुबुंफोरनो बेबायदि चेक राननानै होनो हादों आं बिथांनो रोजा रोजा साबायखर जासिदों आरो जोंहा बिटिआर सरकारनिफ्राय जोंहा ना फिसिग्रा बिथांमोननो जे जोंहा साबा बेबायदि बेनिफिसियारि बिथांमोननो जे 1 लाख हिसाबै जों बिथांमोननो चेक राननानै होदों आरो बे चेक राननाय हाबाफारियावनो जोंहा जोंनि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर जोंहा रन्जित बसुमतारी बिथांनि आखाइजोंनो जों बे चेकखौ राननानै होनो हादों आरो आं बिथांनोबो साबायखर जासिदों आं आसा खालामदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनोबो साबायखर जासिनांगोन बिथांनि बेबायदि गोख्रों नाजानायावनो जोंनि गोबां बेराम आजाराव भुगिनांनानै थानाय गोबां सुबुंफ्रा बेबायदि जोंहा अनसुंथाइ मोननानै एसेब्लाबो सहाय मोननो हादों आं बेखिनिखौ मिजिं खालामदों दा बेनिखायनो आं आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासिबाय आसा खालामगोन फैबाय थानाय समावबो आरोबाव बेबायदिनो जोंहा गोबां बिटिआर सरकारनि बेबायदि माखासे अनसुंथाइ आसाम सरकारनि बेबायदि अनसुंथाइ आरो भारत सरकारनि बेबायदि अनसुंथाइ बेखौ जों मोनलांबाय थागोन आरो इयुनावबो जों बेबायदि होलांनानै रायजो राजाफोरनिसिम एसेब्लाबो जोङो माबा मोनसे सहाय बेखिनिखौ होनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो
मोननो हादों मा बुंगोन बिनि सायाव जोङो जोंनि XNDP ना फिसिग्रा ग्रुपनिफ्राय जोङो बिटिआर सरकारनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय आरो जों गोजोननाय मोनदों बे 1 लाख रांनि जोङो चेक मोननाय जादों जोङो बेजोंनो नायाबो फिखानानै दङ आरो जोङो एसे बेजोंनो जौगासिनबावनो हागोनखौ जों मिजिंथिबाय जोंनिया गासै XNDPआ 80निबो एसे बारा औ जोंनियाव दा जोङो नायाबो फिगासिनो दङ औ बिटिआर सरकारखौ जोङो जोंनि गोग्लैसोनानै थानाय गासै आफादनि सोद्रोमाफ्रा बिटिआर सरकारनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर जाहाथे जों जिउआव बेखिनि जों एसे आरो जौगाबावनो हायो बेनि थाखाय खोथा होनाय बायदि खामानि मावनायखौ मोनदांदों नामा नोंथाङा सरकाराथ' दा जोंनि तरफनिफ्राय खोथा होनाय बायदि मावदों मावनाया बेखिनि आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों सिगाङाव मोनफेरदों खुनु जोंहा 4 बोसोर थांनायाव जों बिदि मोनफेराखै आरो जों दा मोननायजों लोगोसे जों जोबोद गोजोननाय मोनदों बिटिआर सरकारखौ जों गोसो गोथारै मोजाङै साबायखर बावो मानोना जों बिटिआर सरकाराव सिगांनिफ्रायनो बे सरकारखौ देरहाहोनो हागोन होननानै जों बिराद गोब्राबै नाजाबोनानै जों बे सरकारखौ जों मोजाङै देरहाहोनो हाबाय आरो बिसोरो जोंखौ अननानै गोबां अनसुंथाइ बिदिनो फिसा फिसा हरबाय आरो नैबेहाय एसे देरसिनै जोङो ना फिसिनायनि स्किम जोङो मोननो हाबावबाय जों साबसिनै गोजोननाय थाबावबाय आरो सारमोनहा बिटिआर सरकारनि सारमोनहा आरोबाव जोंखौ अनबाय थागोन होननानै जों आसा खालामो आरो जोंबो बे सारमोनखौहाय बिसिनि सरकार खुंनायावहाय जोङो गोसो गोथारै गासैबो जोंनि एरियानि मानसिफोरा जोंनि नाकेदारा एरियानि मोनफ्रोमबो गामिनि बे बिमा माहारिया न'खरफ्रोमबोनि सासे जोंनियावहाय मोनसे कमिउनिटि माबा दं आरो एसोसिएसन दं आरो 300 जन दङ जोङो ओंखायनो सारमोनहा जोंखौहाय एसे नायसिनो आरोखि जों बिरादै साबायखर बावो सारमोनखौहाय बिदिनो जोंनो एसे एनै मानिबा अनसुंथाइ हरनायमोन आरो मालाबा 10,000 मालाबा 20,000 जोंनो बिदिनो पिकनिक पार्टि जानोबो हरो आरो सारमोनहा आरोबाव जोंखौहाय साबसिनै जोंनि नांगौखौ सुफुंगोन होननानै जों आसा खालामबावबाय आरो सिगांनि सरकाराव बे अनसुंथाइफोरखौ मोनदों जों सिगांनि सरकाराव जों अनसुंथाइखौ मोनाखैमोन जोंनि एरियायाव मथा मथि जोङो मोननायानो गैखायामोन आरो जोंनि महिलाफोरा जों दा एसे सारमोननिफ्राय साबसिनै मोनबाय आरो इलेक्सन मोनफानि फैगाफानि जोंनियाव बांसिनै आइजोफ्रा जमा जाफैयो आरो इलेक्सन खनसेयाव बिदिनो 20 जन गाहाम जमा जाफैदेरो आरो दाबो नांगोलनिफ्राय ओरै UPPL आव हाबनाय दङ आरो जोंनि नामाव जोंनि एसोसिएसनाव हाबथ'वाखैबाबो हाबनानै दंफैसै आरो फैगौ सरकाराव सोरखौ थाजानो लुबैयो प्रमद ना हाग्रामाखौ जों जेखौ सालायदों बे सार प्रमदखौनो थाजानो लुबैयो प्रमदखौ बेसेबां बोसोरसिम लुबैयो बिदिनो 20-25 बोसोरसिमहाय लुबैयो जोङो जेसेबां हायो एसेबां जाय सरकाराहाय मोजां सालायदों बे सरकारखौ जों थाजाबाय थानो लुबैयो मानोना बे सरकारनि आमोलावनो जों सुखु गोजोनै थानो हाबाय नालाय लामा सामा हान्थिनो हाबाय नालाय नङाबा जोंनि बिमा माहारिफ्रा बिराद गाव गावनि फिसानि थाखाय गाव गावनि फिसायनि थाखाय बिराद बहाय जानाङोमोन नालाय बिदिखायनो जों दा सान्तिनि थाखाय जों मोजां मोनो आरो जेखि मोनलागि दामोन सारमोनहा होमबाबो जोंनो अननानै हरो बेनो आरो